खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी मेगनाव आलौनाय हां लानायाव गोब्राब जानाय बेनो जादों हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि मोन 8 जायगाफोराव बार गुबुंले जानायनि रेड एलार्ट। नंगौ बे समाव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बार गुबुंले जानाया गिख्रंथाव थाखोसिम सौहैबाय। दिनै थामहिनबा समबारनि फुंबिलियाव गोबां जायगाफोराव बार गुननि फारिलाइ एबा एयार क्वालिटी इंडेक्सआ 350 निफ्राय 400 नि गेजेराव रेकर्ड खालामदों होनना माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जेराव राजथावनिनि बावानायाव बियो 412 सिम सौहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिल्ली पल्यूशन कंट्रोल कमिटी एबा DPCC आरो सेंट्रल पल्यूशन कंट्रोल बोर्ड एबा CPCB नि खारिथिनि बायदिब्ला बावानायाव बयनिख्रुइ बांसिन एयार क्वालिटी इंडेक्सआ 402 रेकर्ड खालामदों, जाय गुबुंनाया गोब्राब थाखोआव गोग्लैयो। फारसेथिं दिल्लीनि माखासे गुबुन गुबुन ओनसोलफोराव बार गुबुंनाया गोब्राब थाखोआव गोग्लैनायखौ नुनो मोनदों आरो बेफोरनो जाबाय वाजिरपुराव 397, रोहिणीआव 390, जहांगीरपुरीआव 389 आरो बुरारी क्रसिंआव 389 एयार क्वालिटीआव नुनो मोनदों। रोंग'साफोरनि बायदिब्ला दिल्लीयाव गुबुंले आबहावा बांनायनि गुबै जाहोनफोरानो जाबाय गारि मटरफोरनि उखुन्दै, बायदि रोखोमनि दारिमिन बायदिनिफ्राय ओंखारनाय उखुन्दै आरो गुनद्रासाफोर जमा जानायनि जाहोनाव बेबायदि गुबुंले थासारि सोमजिदों। राजथावनिनि बाराव PM2.5 आरो PM10 नि गुनद्रासाफोरा गिख्रंथाव थाखोसिम सौहैबाय होनना फोरमायदों नायबिजिरसंगिरिफोरा। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी मेगनाव आलौनाय हां लानायाव गोब्राब जानाय बेनो जादों हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि मोन 8 जायगाफोराव बार गुबुंले जानायनि रेड एलार्ट। नंगौ बे समाव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बार गुबुंले जानाया गिख्रंथाव थाखोसिम सौहैबाय। दिनै थामहिनबा समबारनि फुंबिलियाव गोबां जायगाफोराव बार गुननि फारिलाइ एबा एयार क्वालिटी इंडेक्सआ 350 निफ्राय 400 नि गेजेराव रेकर्ड खालामदों होनना माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जेराव राजथावनिनि बावानायाव बियो 412 सिम सौहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिल्ली पल्यूशन कंट्रोल कमिटी एबा DPCC आरो सेंट्रल पल्यूशन कंट्रोल बोर्ड एबा CPCB नि खारिथिनि बायदिब्ला बावानायाव बयनिख्रुइ बांसिन एयार क्वालिटी इंडेक्सआ 402 रेकर्ड खालामदों, जाय गुबुंनाया गोब्राब थाखोआव गोग्लैयो। फारसेथिं दिल्लीनि माखासे गुबुन गुबुन ओनसोलफोराव बार गुबुंनाया गोब्राब थाखोआव गोग्लैनायखौ नुनो मोनदों आरो बेफोरनो जाबाय वाजिरपुराव 397, रोहिणीआव 390, जहांगीरपुरीआव 389 आरो बुरारी क्रसिंआव 389 एयार क्वालिटीआव नुनो मोनदों। रोंग'साफोरनि बायदिब्ला दिल्लीयाव गुबुंले आबहावा बांनायनि गुबै जाहोनफोरानो जाबाय गारि मटरफोरनि उखुन्दै, बायदि रोखोमनि दारिमिन बायदिनिफ्राय ओंखारनाय उखुन्दै आरो गुनद्रासाफोर जमा जानायनि जाहोनाव बेबायदि गुबुंले थासारि सोमजिदों। राजथावनिनि बाराव PM2.5 आरो PM10 नि गुनद्रासाफोरा गिख्रंथाव थाखोसिम सौहैबाय होनना फोरमायदों नायबिजिरसंगिरिफोरा।